Happy Independence Day, guys. मा खबर? मोजां Happy Independence Day. Good morning, Monohor बर Official. Good morning. Happy Independence Day. दे Monohor share खालामना हो. Happy Independence Day, guys. मा खबर? मोजाङै दंना? जेरावबो थाङाखै नामा? माने थांनायदो सुकि. Monohor बर Official. बहा दं बस? न'आवनो दं. दिरामसियारि मोजाङानो दं. दे मोजां. सोर बेरायनो थांखो? दे बुंहरदो. Monohor Official मायो खनसे मिनिब्रा मा बायबो स्माइल होआ. दे स्माइल होबाय दे मनहर. बेनिफ्राय मनहर मायाव दोङो? न'आव दोङो ना मायाव दोङो? दे गाइस शेयार खालामना हो. हेपि इन्डिपेन्डेन्स दे. गासिबो माने फिरफिलाखौ दिखांजोब्बायना न'आव? माने दिनै माने लाइभ फैलायबाय आरोना. सोंबो माने आङो माने भिडिअ'बो लाबोथारनो हायाखै नालाय, बेनिखायनो माने लाइभ फैबाय आरोना. मनहर बर अफिसियेल शेयार खालामनाय वाट्सएपआव शेयार खालामबाय नाय वाट्सएपआव. सोरां बर आमाइसो माथो? आमाइसोसो. मा खबर सोरां बर? मोजां सोरां बर मोजां. दे माने भिडिअफोर लाबोथारनायनि थाखायनो माने लाइभखौनो फैनाय जाबाय आरोना लोगोफोर. माने एसांबो माने टाइम मोनबाय थायाखै नालाय भिडिअफोर लाबोनो.
माने जे माबा जानो जायखिजाया टाइम मोनबानो माने लाबोगोन आरोना सर्ट भिडिअ कभार भिडिअफोरखौ आरोना नेना थाबानो जाबाय। आरो दिनैथ' आरो हेपि इन्डिपेन्डेन्स दे ना र' दै आं वाट्सआपाव सेयार खालामना होबावनि दै मा सोंनो गोसो सोंहरलायदो दे। मोनसे हरनांगौमोनलाय लेखा आखायाव लाना ओइ स्कुलनिखौनो लानो गाहायाव सुनायफोरा रेखि रेखि हांदों फैनाय खनसे होलाय बावदो ओंखाम थिख्लि जा दे गाइस बुंहरदो फन फैलायबाय ओइ मादैखौ लांफाय मादैखौ सोलाबाखै नङा आं सोलाबाखै आं टाइम गैया ओइ मादै फट' खेबनांगोनलै सिखांहैनाय गोसोसो हाय हेल' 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 गोसोसो मा खबर गोसोसो मा खबर ओइ गोसोसो मा खबर आं गोसोसो मा खबर दे बुं दे ओमफ्राय मोजां खबर अ दे दे मोजांबा दे बेनिफ्राय गासिबो ओंखाम जाजोब्बाय नामा मरनिंनि खोन्थाहरदो मादो जाखो आरो मा ओंख्रि मा मैगं बेफोरबायदि सोरां बर' फुङाव मा ओंख्रि जानाय अ माबा मा होनो जोंहा आलुजो नामोन सोरां बर' नोंस्रालाय मादो जानाय बिराद गरमलै आरो बिराद सान्दुं गोसाना दे सोंहरदो मा सोंनो गोसो दे दे सोंहरदो मा सोंनो गोसो दे
सोरां बर' मायो सोमावसो जादों आं आंना दख'नाखौ गांसेयालासेनो इसेयाव फुबायना इसिं गोसोमा खोथियाव नांदो बेरेंसियाव जनानै बर' इराग्रा इसे गेन्दायाव लानानै जाबाय दख'नाया नै बेखौनो बायना गोसोखांना सोमानायसो सिंगेल हरनिल' होननानै गोसोसो दख'नाखौबो गांसे लायाखै फिनि नों मा फाजा मा बेदर फानि नोंना मा लिरखोलै गोसो नोङो फानि नों ना मा लिरखो बेखौ बेसेबां बुजियासै हायोब्ला हरफिनदो माने जाबाय सोरां बर' मा लिरखोमोनबा नोंबो माने नोंनिखौ बेसेबां बुजियासै हायोब्ला हरफिन जुजुआ आंबो दुदुआ आङो माबादो मैया ना लाबोदोंमोन ना आलुजों हराव संदों बेखौ बिराद गरमलै जायासै दिनै दासो ओंखामनो संना उल्था फाल्था जाबाय आलु बिराद गरम जाजोब्बाय लाबोन आंबो सुजु है मा नाङा इलाय हेपि इन्डिपेन्डेन्स दे नि बेरायनो थाङाखै नामा सोर सोर बेरायनो थांदो खोन्थाहरदो दे सोर सोर मायाव थांखो मायाव थांदो खोन्थाहरदो गोसोसो बहानि नों मा गामिनि ब्र आङो माबानि माने बाक्सानि बागानपारानि हरेस्वर बर' मा खबरलै आसोल मोजां मोजां हरेस्वर नोंनालाय मा दिनैसो नांगौ नुलायबाय माथो फैयाखै दिनैसो लाइभ फैलायबायना आरो आं थांदोंमोन आं थांनानै ओइ हरेस्वर बर' दे खामखौला आंनाबो आराम दे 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 थुलुंगा फैबाय न थांखोला दे मायो हिन्जाव बियु जियारे बुरा नामा हिनजाव बुरा नामा आंना मोजाङानोलै मोजाङैनो दं आंना मोजां दंना गैया मायो आदा मोजाङैनो दंना गैया दं दं मोजाङैनो दं एस सेस आं माने लाइभखौ दोनथ'नांसिगोनसो बायदि मोनबाय आं माने माने बिस जागोन दां खालामना लाबाय आं माने हैद अलंबार सैनारि हेल' सार हाय बिराद गरम मोनदोंलै माने गरमथारना दिनै हेल' सार अलंबार सैनारि हेल' सार येस येस
BX ब्लग गेंगस्टार मा खबर? मोजां मोजां खबरा नोंनालाय? आंखौ माने बिसा माबा नायनानै मानबाय माने बेनिफ्राय मायो UN ब्र' नोंना GF दं नों मायो ब्र' नोंना GFनि नेमा मा नेमनो UN ब्र' माने आं दा माने बुंथ'नो हानाय नङा आरोना नामफोरखौ UN बर' माने गाज्रि मोननाङा आरोना आं माने बुंनो हाथ'नाय नङा आरोना GFनि नामखौ BX ब्लग गेंस्टार आंनाबो मोजां खबरा दे मोजांबा दे शेयार खालामना होबाव दे हिन्जाव BUR बुरा नामा GF दंना गैया नोंना ब्र' दासान्दि गैथ'आ आरोना लाथ'वाखै GFफोरखौ माने GF लानाया माने टेनसनसोलै बेखायनो लाथ'वाखै आरोना दे आरो मा सोंबावदो BX ब्लग गेमस्टार माने थाथ'दो ब्र' दे सोरां बर' थगायनाङा दे सैथोखौ बुं नोंना एक्सआ खैजोन बाबरे मा डेन्जार कुइसन सोंनो हाखोलै सोरां बर' थगायनाङा दे ब्र' सैथोखौ बुं नोंना एक्सआ खैजोन एक्सआ दंखोमा खैजोनसोबा बुंनो हाथ'नाय नङा आरोना दोङो गोबां दोङो सोरां आरो हरेस्वर बर' नोंनि दारिखौ जाहिद नुखायोना थेंक इउ दारि गिदिर नुयोबा हरेस्वर बरिया थेंक इउ दा आरो मा बुंबावनो जेबो बुंनो गोनां गैथ'ला नामा बिसिनाव दे सोर बेरायनो थांनो नागिरदोब्रा खोन्थाहरदो दे आंबो थांनायदोंमोनलै थांनाय जागोन जाया आं बर' फ्रि फायार कमेडि हाइ ब्र' कमेडि बुंनायनो आं कमेडि बुंनो रोङा दलै मायो
आं बर' फ्रि फायार कमेडि हाइ ब्र' कमेडि बुंनाय आं कमेडि बुंनो रोङालै एसां कमेडि डाइलगबा माबायदि होनांगोन माबायदि डाइलग होबा मोजां जागोनलै सोरां बर' दाबो दं नोंना मोजां मोननाय सैथोखौ बुंथार इउटुबनि मायाव इउटुबनि समाय नोंना मोजां मोननायनि मुंखो दे आङो दे जेनेबा आं बुंना लानोसै दे आरोना दोङो आरोना जोंनियालाय ओमफ्राय माने नामखौ बुंनानै नङा आरोना सोरां गाज्रि मोननाङा आरोना आं बर' फ्रि फायार कमेडि दे बुं माबार माबायदि बुंनांगो आं दा माने कमेडि डाइलगफोरखौनो आं रोंलाय लांलालै माबायदि डाइलग होनो सोरां बर' आं बुंथारनांगोन बुङाबा मानिनाय नङा आं दे सरि आं माने नामखौ खोन्थानो हाथ'नाय नङा आरोना आं नोंनो माने जेनेबा उनफोराव माने लोगो मोनबा नोंनो पार्सनेलि खोन्थागोन दे आं आरोना सोरां बर' माने नोङो आंनि माने फेसबुकाव फैनानै सोंनो हागोन आरो ना हाब्रां बर' फेसबुकाव माने सोंनो हागोन आरोना सोरां बर' माने नांथारगौबा आरोना नोंनो माने आं दा ओमफ्राय इयाव माने बुंनो हानाय नङा आरोना इउटुबाव बिराद गरमलै आं बर' फ्रि फायार कमेडि आंबो मिनिनाय नङा कमेडिया माने आङो कमेडिफोरखौ माबायदि बुंजादों माने मिथिलाय लाङाना माबायदि कमेडि बुंनांगौ आं सोर फन हरलायखो आं माने फनखौ दानना हरबाय आरोना कल हरग्राया नायदोबा सरि दै माने आङो कलखौ दानना हरनाय जाबाय आरो ना आं माने एसां गोबाव थाला आरोना लाइफआव माने दसे थानानै थांसै आरोना माने गाबोनफोर ब्लगबो लाबोनोबो हानाय आरोना लाबो हायाबो जानोबो हानाय माने नायनोसै मा जायो दिनै माने बेरायनो थांनो सानदोंमोन आरोना मा जायो सिख्लाफोर नायसोलायजोबलायसै बेरायनो थांनानै ना मा होनो बुंदो कमेडिया मा जाखो कमेडि
जोंना आं बर' फ्रि फायार कमेडि नागिरगासिनो माबायदि बुंनो जागासिनोलाय माने माबायदि बुंनाया गाहाम जागोनलै नागिरनोनो मोनला माथो बाल कमेडिफोरखौनो फाग्लासो जाबायला आं बे फाग्ला बिदिजों जायो ओमफ्रायो बुंदो कमेडिया मा जाखो दे मायो मा जाखो होनो दे कमेडिफोरखौनो रोंलायलांला माथो नोंनो बुंहरदो दे खनसे बे फाग्ला बिदिजों जायोना कमेडिफोरखौनो रोंलायलाङालै आं माबायदि बुंनो जालायलाङो बिराद गरम बेलै बे फाग्ला सान्दुं गोसायाबो जाना होयो मानसिखौ गोदाव सोरावनो मा जाखो मायो नोंसो बुंनांगौ आं बर' फ्रि फायार कमेडि नोंसो बुंनांगौ बुंनायाथ' आंसो बुंनांगौ होमबाबो दा माथो फैथाराखै माथो कमेडिफोरानो गोदाव सोरावसोलै फाग्ला बिदिजों जायो बे फाग्ला मा जाखो कमेडिफोरखौनो रोंलायलांलालै सर्ट भिडिअ'फोरबो बानायथारलाना एसां बिराद गोबाव जाबाय सर्ट भिडिअ' होथारियाबो कमेडिफोरबो ओंखायनो आं बर' फ्रि फायार कमेडि न'खराव सोर सोर दं माने जोंहा माने आइ बाबा बेनिफ्राय आदा सासे दं आरोना बेनिफ्राय आं जोंहा माने साब्रैल' आरोना बे माने आं दा माने माबायावसो दंफैयो आरोना आदै लाहानावसो दंफैयो आरोना आं दा माने जोंहानाव बाय माने नेटआ प्रब्लेम होनो नागिरो ना बिनि थाखायनो माने आदै लाहानाव दंफायो आरोना आं मा कमेडि लाबोनांगौ बुंहरग्रोनाय खेबसे माने जायखिजाया टाइटेल लानानै मोनसे बुंनाय मा कमेडि लाबोनांगौ माने आं मोननै अपसन होनि दे माखौ लाबसिन लाबोनांगौ आरोना मा टाइटेलखौ माने मोजांसिन मोनो आं नायनि दै जेनेबा मोननै होनि आं अपसन माने फार्स्ट अपसना जाबाय माने नोंनि महराव आं लांगाब बेनिफ्राय माने आरो मोनसे टाइटेला जाबाय माबा हिन्जाव फाग्ला माने मा मोनसे टाइटेलनि भिडिअखौ लाबोग्रोनांगौ आरो ना बुंनाय गय जानोबा आं बर' फ्रि फायार कमेडिथ' कमेडि र' ओमफ्राय माने मा भिडिअ लाबोनांगौ आरो ना बुं मा होनो माने आं मोननै अपसन होनि आरोना नोंनि महराव आं लांगाब मोनसे बेनिफ्राय माने हिनजाव फाग्ला मा मोनसेखौ माने लाबोग्रोनांगौ आरो ना बुंहरदो ओमफ्राय जानकि स्वरगियारि हेपि इन्डिपेन्डेन्ट दे ब्र' हेपि इन्डिपेन्डेन्स दे हामा जादों मा आदानि गारिया आरो
पार्किल ना मायो पार्किल बहा दंलै ब्र आं न'आवनो दं र' नोंलाय बहा दङो टायाराव माबा हाबदो खोमा नायनोग्रो गाजोल नोंसोर खाथियाव फैनानै मा खालामबायसोब्रा हालानो हिनजाव फाग्ला दे ओमफ्राय आरो बेलेगफोरा मा होनहरो दिनै नोंनि महराव आं लांगाबना हिनजाव फाग्ला दे खासे जाबाय हिनजाव फाग्लाया खासे जाबाय मायो पार्केल ना मा होनो नोंसानि खाथियाव फैना दं आं नोंसानि खाथियाव फैना दं सोरनावहाय सोरानावलाय सोरानाव पाम होना लांनो हाया थुलुंगा आं बर' फ्रि फायार कमेडि बुंदो मा बुंदो जाखो आं हमनायासै इखो गय जानोबा नै इदि फालतु खालामनाङा गय जानोबा मा फाल्थु खालामगासिनो नुवाखै खाथियाव फैनानै आदैया आं फालतु खालामदो आं गयसो लेमदो बुंदो कमेडिया आङो कमेडि बुंनो रोंलायलांलाला आङो नोङो कमेडि फिल्म बानायना नों कमेडि बुंनो रोङाबानो जागोन आरो बेखायनोथ' माबायदि बुंजागासिनो आं माने एकदम कमेडि मा डाइलग बुंनो आं जाबाय थादो मा डाइलग दङमोन आं लिरनायफ्राव लिरनायखौनो गोसोथालाया आं कमेडि डाइलगफोरखौनो बावगारजोबना दङ रे आं मोनसे डाइलग होनोसै आरो ना माने इयो मायाव दंमोन फाग्ला फाग्ला पार्ट 2 ना मायाव दंमोन आरोना माने मा होनो एक्टराहाय सानदोंमोन आरो इखो ना माने डाइलग मोनसे मा सिख्लाखौ गोसोथोनांगौ मा सिख्लाखौ गोसोफ्लांखोलै आंलाय होनो मोनसे इखिनिखौ डाइलगखौ होबाय आरो ना आङो इखिनियाल' जायो आरो बाय मोजां बुङाबा होद मोजां बुंबावनो मा बुंबावनो आं नों कमेडि स्टाइलै बुंनांगोन ना नोङो रिन्दाव सरगियारि मायो गराम मोजां थानो हाला नों माय गरा गरम मोजां थानो हाला नों गरम मोजां थानो हाला नोंनो ओइ हायो हायो टेनसन लानाङा राइट ब्र' नोंनि बुंनाया अके बेनिफ्राय आरो मा दंबावोमोन मोनसेया माबायदि दंबावोमोन इयो जानो नामा आं जाया दा माने मोनसे दंबावोमोन र' माने फाग्ला फाग्ला पार्ट 2 माने फाग्ला फाग्ला पार्ट 2 माने मा दंमोन मोनसे जेनेबा एक्ट्रिसा माने फैसा बिनाय दंमोन खोमालै ना बेयाव मा बुंदोंमोन एक्टरा आं बावगारलांबायलै बेखिनि स्टेपखौ मामोन र'दै आं गोसोखांग्रोनि आरोना आं बर' फ्रि फायार कमेडि मा बुंदोंमोन ओं आदानिया पाम जादो आं बावगारबायलै माने बोरो माबाया फटका खोनाला मा आदाया थांबाय आदा थांबाय मा होनखो इयो आं बर' फ्रि फायार नङाबा नै नोंनाबा जिएफआ
लाज माय आखाइखौबो लाजि ओरै दाननाङा गुसुबो आखाइ हमनो हायाखा सियारखौ हमनो हायाखा अ लाइजा आं बर' गोमिदे मायो बुजियासै आं इखो हायोब्ला लिरना हरफिनलै माने गाज्रि मोननाङा आरोना रिन्दाव स्वरगियारि जनगण खनदो खनखानांगोन थागोन हेपि जनगणखौ इन्डिपेन्डेन्स डे जनगण दा लासैनो स्टार बय भिजि लाइक आरो लाभ हरदो स्टार बय मा खबर मा एसे कमेन्ट नुजाखो नायनाय मोजाङै मायो नों बिनेन बर' अफिसियेल माने आं बुजिदो बड' फ्रि फायार नोंखो बिनेन बर' अफिसियेल आं बुजिदो आं बर' फ्रि फायार नोंनिखो दे बुजिदोबा खोन्थाहरदो इउटुबखौ नाय ओइ र' साइडआव बिदि दामफाबाय थानाङा लाइभ कम माबाखौ नायनाय कमेन्ट नायनाय नोंनि जिबखौ लायनो होनदों बिनेन बर' अफिसियेल नोंनि जिएफखौ लायनो होनदों लायबा लायजागोन माने लायजागोन दे आं बर' फ्रि फायाराव कमेडि लायजागोन दे लायनोबा लोगोफोर दोनथ'नोसै नामालै लोगोफोर दोनथ'नोसै नामा लाइभखौ माथो मोनसेल'सो फैबाय आङो अपसन होदोंमोन मोननै बिनेन बर' अफिसियेल मा लिरखो इयो आइ लाभ इउनि ओंथिया मानो आइ लाभ इउनि ओंथिया माबा जाखो दा बे फाग्ला बिदिजों जायोलै लाभनि ओंथियाबा मा जायो दा आंथ' मिथिलाय लाङा दलै लाभनि ओंथियाथ' माबा जायो माने लाभ माने
लाबबाथाय मोजांबो जायो माबा मोजां मोनलायनायनिबो थायो मबा बेनिफ्राय आरो मोजां माने जेनेबा बेबायदि न'खरजों माने मोजां माबालायनाय बेबायदि आरो ना फानि कुइसन बिनियान बर' फानि कुइसन फाग्ला दे फानि कुइसन सोंदो साहा लोंनोसै आं दे मा बाबानो बै थां थां दे नै नानिखौ नायदो आरो ना नानिया जोंना गेलेगासिनो नै हर दे हर बोरो नाय मा खालामदों नों इयाव नै गेलेगासिनो नानिया नों मा खालामदो इयाव ना सुज' ओंखाम संदो होनना ओंखाम संदो मा मैगं राने मा खालामदो नोङो साथा नादों नोंहा सादासो नाबावबायलै गथ' फिसाया I hate you नि ओंथि I hate you नि ओंथिया मा देन्जार होलायबायलै जोंनिया I hate नि ओंथिया माने I hate आबो बेबायदियानो आरोना माने लाभनि गेजेरावबो जायो माने जेनेबा सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव माने आंजो आरो जेनेबा आंनि जे माने जेनेबा माबा मोनसे जाबाथाय माने I hate you बेबायदि आरो ना बेनिफ्राय आरो जेनेबा माबा मोनसे हेट खालामनायबो थायो माने जेनेबा माबा मोनसे बुस्थु बेसाद माने बेफोरखौ माने हेट खालामनाय थायो बे आरो मोजां ओमफ्राय आरो लाबनि बागै आरो माने बेबायदिनो आरो सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावबो जायो I hate you सना होनलायनाय बेबायदि आरोना गोदाव सोरावलै बे फाग्ला बिदिजों जायो नालाय ना गुवाहाटि आसामानो मैयानो मोनफैना दं दाबो मोनफैया आरो एसां गोबाव जाबाय माबाया गस्ला अर्डार खालामनाया होलायबायलाय फानि कुइसननो सनानि ओंथिया मानो सनानि ओंथिया मा दा फाग्ला होबायलै सनानि ओंथिया मा माने नोंबा दा माने गानग्रा सनाखौ सोनगोन ना जेनेबा जिउनि सनाखौ सोनखो सनानि ओंथिखौ आं बारा मोजां मिथिलाय लांलालै नोंनो बुंहरनाय खेबसे जालालै मा दुगैनोसै जाबाय नै खाथियाव फैबाय थानांला नोंसोर दावरावथार जाबाय नोंसोर खानाया थांदो इमान मोजांमोन इयो जना आंथ' माने गरमजोब्बाय आरो आं गोलोमजोब्बाय मानसिया माने गरम जादोंना ओमफ्राय बारबो फैदो फैनायालाय होमबाबो एसां माने माबाखोना आरोना
बिनिन बर' अफिसियेल माने ओइस बिनि ओंथिया मा फ ओइस बिनि ओंथिया माने बेयाव माने ओइसआव जाहैबाय माने हाब्रां आरो ना बेनिफ्राय माने बियाव बर' आरो बुजिबाय दा माने ओइसआव माने जाहैबाय हाब्रां बेनिफ्राय माने बियाव बर'आनो थाबाय आरो ना Tuinisay? Deh, nah deh. नुया नुङा बेलेगखौ मायोमोन नङा बेलेगखौ सोङाखै आं नङा आं बेलेगखौ सोङाखै नङा बेलेगखौ सोङाखै माने मा बुंखो आं माने एसां पात्ता मोनासै बेखौनो जेनेबा ओइस बि माने बिदिनो आरोना हाब्रां बर'आनो आरो गरम मोनबायलै गरम बिराद सान्दुं गोसा बोथारबायना Ơi, nương đúng không có thụt chứ hẳn xề. ओइस बिनि ओंथिया हाबा नों इखौसो बुंदोंमोन नामा दे आं हायासै दे ओइस बिनि ओंथिया मा Ơi, ai, sao năm nay nào mà. मार बिराद गरम मोनबाय माने 1 घन्टा जाबाथाय दोनथारनोसै नामा ना सिगाङावबो दोननोबो हानाय आरोना दसे थाबावनोसै आरोना एसां गोबाव थाला आरो बिराद गरमबाय ओमफ्राय टाइमफ्राबो बेसेबां जाखो आरो बिराद फन हरदोंलै आंखौ मानसिफोरा दानिबो दे मा खालामसोदो बुंहरदो दे जना दं ना बेरायनो थांदो खोन्थाहरदो ना सोरबा कलेजाव दोङो ना सोरबा स्कुलाव दोङो खोन्थाहरदो रिन्दा अफिसियेल जय हिन्द ब्र जय हिन्द ब्र जय हिन्द रिन्दा अफिसियेल मा खबर ब्र Lahiran. Nama. Udah itu. Orang yang kana itu. Jono nosong konde
हारसिंसो मोजां जालाया माथोलै जनगणखननो माने हारसिंफोराव माने मोजां मोनाद' रिन्दाव अफिसियेल मोजां ब्र नोंनालाय ब्र आंनियाबो मोजाङानो दे दासान्दि माने मोजांथ' आरोना ओमफ्राय माने रेन्दाव अफिसियेल बहा दं माने न'आव दं ना माने कलेजफोराव दं बिनेन बर' अफिसियेल बहा दङ न'आव दं ना बहाफोर दं खनदो माने हारसिंबाथाय खननो बोरैबा मोनलायलाङोला आं माने न'आवनो दं आं ब्र रिन्दाव अफिसियेल न'आवनो दं आं ब्र बिराद मानबायलै दानि माने बे बिसाव माबादोंमोन आंनियाव माने गोरनायाव मानदों माने माने 10ता जाबाय दै टाइमा 10ता टाइमा 10ता जाबायगोनलै माने एसेबांबो थाबाय थानो हाला दै माने टाइम बल जोनो फैदों गुवाहाटियाव दं सालथे बल जोनो फैदों गुवाहाटियाव दं सालथे बिनेन बर' अफिसियेल दे मोजां जेनेबा मालाफोरसो थांनाय ना दिनैसो थांदो गोबाव जाबाय थांनाया माने कुवालिटिफोरखौ माने माबोरै नुदों माने मोजां नुदों नुवाखै कुवालिटिखौसो आङो माने सोंनो बावगारदों माने कुवालिटिखौ मायो बिनेन बर' अफिसियेलाव दिनैसो फैदों ओमफ्राय दा मोनहैबाय नामा ना मोनथ'वाखै बिनेन बर' माने मोनहैबाय नामा दा ना मोनहैथ'वाखै $999 बायदि नुदो $999 बायदि नुदो माने एसां मोनहैहां जाना दं दे मोनहैगोन दे मोजां माने मोजां गेलेबानो जाबाय आरोना DDR सुरहादी ऑफिशियल कैसे हो अच्छा है
जोनोम बड' मिउजिक हेल' ब्र' हाय ब्र' वाव जागोन बिनेन बर' अफिसियेल वाव जागोन दे सालथे दे सालथे मोजां गेलेबानो जाबाय आरो ना माबोरै ब्र' खबरफोरा जोनोम बड' मिउजिक माने खबरा मोजाङानो दे दासान्दि माने ओमफ्राय नोंनालाय माबायदि होद जाल्ला मबाइलाबो मा जाखो दे मा सोंनो गोसो दंबावो सोंदो माने आं एसां गोबाव थाला आरोना बिनेन बर' अफिसियेल दे होमबा सालथे थाथ'दो नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन सालथे आलु दे सालथे दे नेक्स्टआव लोगो मोनगोन जसना बर' हाय हेल' जोनोम बड' मिउजिक माने बिदिनोसैलै ब्र' खबरा आंना दे सोरनिखिबा अखा हादों नामाब्रा बुंहरदो दे जोंनिखि माने सान्दुं गोसाथार आरोना लोगोफोर माबाफोर सोंबावगोन नामा सोंनोबा सोंदो माने आं दोनथ'नोसै खोमा आरोना माने 10ता खल्ल' जाबाय माने जोनोम बड' मिउजिक माने दासो फैदों आं स्कुलनिफ्राय दे माने फ्रेस जाग्रोना लादो आरोना दासो फैदोंबा ओमफ्राय मनिदेब बर' मा खबर
मनिदेब बर' आंनिया माने मोजांथ' आरोना दासान्दि खबरा बिराद गरम मोनबायलै जय हिन्द मनिदेब बर' जय हिन्द जय हिन्द जय हिन्द बेनिफ्राय जोमै बड' मिउजिक जिरायनानैनो दंथ'यो ब्र' अ दे ओमफ्राय माने स्कुलफ्रा बबेयाव जोनोम बड' मिउजिक मनिदेब बर' माने फुटबल मेट्सआ मालानिफ्राय ब्र' माने मेट्सआ दिनैनिफ्रायनो स्टार्टिं आरोना दिनैनिफ्रायनो स्टार्टिं जागोन आरो फुटबल मेट्सआ गाइस माने लोगोफोर माने जेबो सोंनो गैयाबा माने दोनथ'नोसै नामा आङो माने एसां टाइमबो गैया आरो सामटाइम माने फ्रियालाय ओमफ्राय माने जोंनाव दा माने मेट्स दं नालाय फुटबल मेट्स दं नालाय माने बाय फिल्डफोरखौ माने साफा खालामना गोनां दंमोन आरोना ओंखायनो माने आङो दोनथ'नो नागिरदोंमोन आरो दा नोंसोरसो माने रायलायबावगोन नामा नोंसोर रायलायनो गोसो दङबा आङो थाजाबावगोन आरोना मबाइला मा जाखो थैद साला दे होमबा लोगोफोर दोनथ'नोसै नामा ना मा होनो ना माने माबाफोर रायलायबावगोन दे बुंदो नङाबा दोनथ'नोसै आरोना
माने एसे गरमबो मोनबाय आं बिराद गरम मोनदों माने फाग्ला फाग्ला गरमखा लोगोफोर दे होमबा मा ना मा होनो दोनथ'नोसै नामा Alo, alo, रायज्लायनो थानाया गोलाव जा गोलाव जा गोलाव जा लोगोफोर माने दोनथ'नोसै आरो ना भिडिअ ओमफ्राय माने एख' सोंनो गैथ'लाबा आरो ना दोनथ'बाय होमबा स' लोगोफोर बाय माने नेक्स्ट भिडिअ'नो लोगो मोनफिनखासिगोन आरो ना सर्ट भिडिअ' नङाबा मोनसे जेनेबा सर्ट भिडिअ'फोर लाबोनो नाजागोन आं माने आंबो दा टाइम मोनैनि थाखाय माने लाबोनो हायाखै आरो ना सर्ट भिडिअ'फोरखौ दा साननैसो माने बेस हायोबा माने लाबोगोन आरो ना सर्ट भिडिअ'फोरखौ माने एसांबो आङो माने टाइमबो होनो हायाखै आरो माने जोंनि जेनेबा माबाफोराबो टाइम होनो हायाखै आरो ना बेनि थाखायनो माने लाबोनो हाथाराखै आरो ना सर्ट भिडिअ'खौ बेखायनो थाखाय माने गाज्रि मोननाङा आरो ना लाबोगोन जों माने फ्रि टाइम मोनबानो माने एनि टाइम माने लाबोनायानो जागोन आरो ना माने लाबोबाय थागोन आरो ना कन्टिनिउसलि लाबोनाय बायदियानो जागोन आरो ना दा होमबा दोनथ'नोसै आरो ना लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनखासिगोन आरो ना